नै नं कुसुं दैसा गामियाव लोक्षि गार्जा फुजा खुंफुंदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव गोग्लैनाय नै नं कुसुं दैसा फरेस्ट भिलेजाव बोसोरारि लोक्षि गार्जा फुजा खुंफुंलाङो। मुंख'नो गोनांदि साननैनि हाबाफारि लानानै दिनैनि जोबथा सानाव गुदि बोलि बाथौनि नेमखान्थि बादियै दाउ फारौ आरो अमा हानानै बुलि बावनायजों लोगोसे बाथौ गुदियाव आरजनि मेथाइ खननानै आनान गसाइनाव गोथार गोसोजों मेहेरगोनाङै खुंफुंलाङो। अदेबानि बे हाबाफारियाव हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि दिथागिरि बि सुजुगरायाबो बाहागो लाफैनानै बाथौ धोरोमनि माखासे धोरोम जौगाखांनाय, थुलुंगाखांनाय आरो धोरोमखौ जोथोन लानायनि बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायलाङो। गिबियावनो आङो नोंथांमोननि बे चेनेलखौ बरायग्रोनाय जाबाय आरो बेवहाय नुजाथिफैनाय 2 नं कुसुं दैसानि गासिबो गामिफोरनो अननाय, सिबिनाय आरो खुलुमनाय बावहोनानै आंनि बे आलासिनि फंनैसो बिबुंथिखौ बुंनो थाखाय आं आवगायनाय जाबाय। आङो हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि सासे दिथागिरि। आङो बे गामियाव फैनायनि थांखियानो जाबाय बाथौ धोरोमखौ मिथिनायनि थाखाय। आथिखालाव दिनै गोबां बाथौ धोरोम दंसै होननानै आं मिथिगौ, नाथाय बाथौ धोरोमनि मोनसे बेसिक केरेक्टारिस्टिक्स दं, आखुथाय दं बाथौ धोरोमा। बे आखुथायफोरनि गेजेराव जाबाय गारजा, हामबाय, सालामि आरो खेराइ। बे मोनब्रै आखुथाय गैयाब्ला बाथौ धोरोमबाबो बेखौ जों गुदि बाथौ होननाय नङा। दिनै मिथिनायाव गोबां बाथौफोरनि सेक्सनफ्रा गुबुन गुबुन जालांगासिनो दं। बिनि गेजेराव नैबे दिनै 2 नं कुसुं दैसायाव खुंफुंनाय गारजानि हाबाफारियानो गुदि बाथौनि मोनसे आखुथाय। बे आखुथायनि गेजेरजों बर'नि गुदि धोरोम बाथौखौ सिनायथि होनायनि मोनसे खाबु थायो। बे मोनसे गोजोनथाव बाथ्रादि एथ' मोजां बे थानसालियाव गारजा फुजाखौ होनायाव मोनसे गुबै आसार खान्थिनि गेजेरजों खुंफुंनाय आरो नंगौ बाथौ धोरोमखौ सिनायथि होनायनि मोनसे गोथार प्लेटफर्म। बे प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो दुलाराय बुहुमावनो बाथौ धोरोमखौ मोजाङै मिथिसार होनायनि मोनसे खाबु लादों। बेनिखायनो आं सानो बाथौ धोरोमनि सुबुंफ्रा मोनसे आब्रुथि गोनां गावनि आसार खान्थिनि गेजेरजों गारजा फुजा, सालामि फुजा, हामबाय फुजा आरो खेराइ फुजाखौ खुंफुंनानै जाहाथे मिथिहोनायनि खाबुखौ लायो। बे मिजिंखौ लानानै आं बिथांमोननो गाहाम गोसो बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। बाथौ धोरोम हिसाबै जोंनि सुबुंफोरा माबोरै जानांगौ नोंथाङा सानो? धोरोम होनोब्लाथ' जोङो सहायनाय, गनायनाय, अननाय, हेफाजाब होनाय धोरोमनि गुदि मोन्थोरफ्रानो बेनो। धोरोमिया जानाय, मालायनि इनाय अनागारि सानै, गाज्रिखौ नेवसिनाय। दा बाथौ धोरोमनि मानसिफ्रा आथिखालाव आं नुनायाव बै समाव मामोन आं बुजिनो हाया, नाथाय आथिखालाव दा जोङो बाथौ धोरोमनि मानसिफोरखौ मोनसे आब्रुथि गोनां साजायनानै जाहाथे बे धोरोमा सुबुंजों बजबजानो हानाय, गनायजानो हानाय इउनिभार्सेल ट्रुथ जायखौ बुङो, बेफोरबायदि जाजानो आङो बाथौ धोरोमनि सुबुंफोरखौ हास्थायो एबा लुबैयो। गुबैयै जिथु गारजा फोरबो, मानि थाखाय बे फोरबोखौ बा बे फुजाखौ होनाय जायो? गारजा फुजानि ओंथिया बिराद गुवार। बेखौ धोरोमनि बिजाबफोरनि गेजेरजों मोनोब्ला सुबुङा साबसिन बुजिगोन। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया, नाथाय गारजा फुजानि गुवार ओंथिया जादों नोंहा जेरै सोरगो मोननो थाखाय सिलिसियेल मोनसे कड थायो आरो बेखौ जोङो मिथिगौ बुहुमारि मोनसे खान्थि, जाय खान्थिनि गेजेरजों न'खर संसार जायगानि जानायफ्रा संसार सोलिनाया आथिखालाव सुबुंनि फरायनाय, मावनाय दांनाय,
गासिबो बिथिङा बेहाय हाबनानै दं। बिनि मोदाय दावदैनि गोहोमफोरखौ मोजाङै जुदि फुजा फोरबोनि गेजेरजों सिबिनायनि गेजेरजों साफ्रोमबो सुबुङा जुदि आब्रुथियै गोथार गोसोजों सैथो गोसोजों जों थानो हायो। सुबुंनि बेक्तिगत जिबनाव, सांसारिक जिबनाव आरो समाज जिबनाव, जाथिगत हाबाफारियाव बियो गोहोम गोलैनानै दं। बेखायनो गारजा फुजाया सुबुङारि खान्थि। बे खान्थिनि गेजेरजों जोंनि सुबुं संसारा, जोंनि सुबुंनि हाबाफारिया गासिबो गोथारै जानायनि मोनसे खान्थि, जाय खान्थिनि गेजेरजों जों गावखौ सिनायथि होनायनि मोनसे खाबु दं। जों नाथाय दानि लाइमोनफोरखौ नुनो मोनदों धोरोमनि बेलायाव फावसायनानै थानाय बे बुस्थुखौ जों नुनो मोनदों। दा बाथौ धोरोमनि लाइमोनफोरनि बागै बुंनो थाङोब्ला दोरोङारि मोनसे हाबाफारि बजबनाय गैया। जेराव जों सालामियाव नोंहा न'नि गारजेनल' बाहाय थायो। गारजा फुजाफ्रावबो न'खरनिफ्राय साफा साफाल' बाहागो लाफैयो। बेबादिनो सालामियावबो खेराइयावबो। बिनिखायनो लाइमोनफोरखौ बजबनायनि बेलायावहाय एसे दोरोङारि जोंहा दिफेक्ट दं। बेखौ जोङो नैबे आर'जनि गेजेरजों लाबोनो हायोबा मोनसे गोथार प्लेटफर्म, बे प्लेटफर्माव लाइमोनफ्राबो गावनि धोरोमखौ मिथिहोनायनि मोनसे राहा थायो होननानै आं सानो। नोंथाङा जिथु 50निबो बारा जिथु हिरिम्बापुरि आश्रमनि सिङावहाय 50था गामिनिबो बारा बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोर दङ, गामिफोर दङ। बे हिसाबै धोरोमनि फारसे हाबा मावनो थाखाय बा धोरोम सिबिनायाव बाहागो लानो थाखाय मा खावलायगोन दिनैनि थारिखआव? आंनि खावलायनाया बेनो आरो मिजिंआ बेनो, जोङो धोरोमखौ फसंनो थाखाय गाव गावनो गोसो जानानै फैयोब्ला अब्ला साननाय हनायखौ बेरखांनायनि मोनसे खाबु दं। खिन्थु गावनो गोसो जायाजासेनो मालाया जुदि बेखौ लिंनाय जायोबा, मालाया जुदि मिथिहोनाय जायोबा बे एसे स्ल' जागोन। ओंखायनो बाथौआरि सुबुं बिदा फंबाय, बिब' बिनानावफ्रा आथिखालाव गावनि धोरोमखौ मिथिनायनि थाखाय गावनो बाहागो लायोबा बे एसे आवगायगोन होननानै आं सानो।